रंगिया महकुमानि सिङाव थानाय जाजिखनानि माइनाव फोथाराव दाख्लै थांनाय 7, 8 आरो 9 जानुवारि 2022आव खौसेथि बर' सुबुं आफादनि 10थि बोसोरसालि जथुम्मा जादों। जोबोद गाजा गोमजायै जेरावनाखि 3,000निबो बांसिन जोंनि थान्दैफ्रा बेयाव बाहागो लादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा थान्दै मेल जागायजेननायनि गेजेर नांनाय समावनो 7 अक्ट'खालिनो हर गेजेराव जिथु बोथोरा जोंखौ गाज्रि रोखोमै खालामदों। अखा हानानै गासै डेलिगेट्स केम्पआव दै लोमनायजों लोगोसे गासै डेलिगेट्सफोरनि जिब जुनार सिनानै गोबां डेलिगेट्सफ्रा गोबां दुखु दाहा सहायनो गोनां जादों। बेनिखायनो आद्रा थानाय डेलिगेट्सखौ बे 8 अक्ट'खालि दोनथ'नाय जायो। आरो लोगोसे जिथु गेवलां मेल खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथु गासै थासारियानो हाब्रु जाजोबदोंमोन गासै बे माइनाव फोथाराव बेखौबो दोनथ'नो गोनां जादों। बेनिखायनो जोङो आद्रा थानाय जोंनि डेलिगेट्सखौ जिहेतु बे मोनसे टार्मिनेटिं मोनसे जोंनि कनफारेन्स बियो जिथु गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दागोन बेयाव। बेनिखायनो बेखौ जोङो फैगौ 22 जानुवारिनि बेलासिनि 2 बाजिनिफ्राय बेखौ जों नैथि डेलिगेट्सखौ जों जागायफिननो नागिरदों। बेयाव जोंना गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दानाय जादों बे दिनखालिनो। आरो बेयाव जोङो जोंनिनो गायसनगिरि माननीय आफादगिरि आरो दानि जोंनि बर' कसारि वेलफेयार प्रम'शन काउन्सिलनि मानजानाय श्री महेश्वर बसुमतारी बिथांखौ जोङो जर'खा आलासि हिसाबै बे थान्दै मेलाव हांख्रायदों। बेजों लोगोसे जोंनि गं 22 जिल्ला लोगोसे मेघालयआव जोंहा मोनसे कमिटि दं आरो अरुणाचलाव बिथांमोननिफ्राय डेलिगेट्स माखासे फैगोन जोंनि नैबे सानजारि नोगोरनि सिमेन्ट सापरियाव जों बेयावनो खालामगोन बे डेलिगेट्सखौ। आरो बेयावनो जोङो गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दागोन। आरो अखानायै जिहेतु जोंना बे एकर्ड डे 27 जानुवारियाव बे एकर्ड डेखौ जोङो जुथायै बर' कसारि वेलफेयार प्रम'शन काउन्सिल आरो खौसेथि बर' सुबुं आफाद जुथायै बे काउन्सिलनि अफिसाव जों बेखौ खुंगोन। जों फिरफिला बिरहोनायजों लोगोसे मोनसे गेवलां मेल लागोन। आरो बे गेवलां मेलाव जों आसामनि माननीय सोलोंथाइ आरो ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार डक्टर प्रम'द बर'आ बिथांखौ जों हांख्रायदों आरो बिथाङा फैनायनि बाथ्रा होदों। आरो बेजों लोगोसे जोंनि लकेल एमपि बुदियापनि आरो जनाय समस्तिनि MLA गुबुन पेगु बिथांमोना बेयाव बाहागो लागोन। बेजों लोगोसे गोबां आलासिफोर जों खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि बिथांमोन लोगोसे गुबुन आफादनि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ जों हांख्रायदों बे दिनखालि। आरो जों मोनसे आसा खालामदों जितु बर' कसारि वेलफेयार प्रम'शन काउन्सिलनि गामि सोसननाय बिनि बियाब दानाय बेखौ बिसायख'थिसिम लांनायाव सोरखारा दासिम बेसेबांनि खामानिखौ मावनो आवगायदों बा हाखो बिनि मोनसे मोजां मोनसे रिजाल्ट मोनगोन होननानै जों आसा फारिदों। आरो बेनिखायनो जोङो बे मेलाव गावनि खुगाजोंनो बुंहोनो थाखाय मानगोनां ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार बिथांखौबो गाहाय आलासि महरै जों हांख्रायदों। थान्दै मेलनि गेजेराव जोंहा जिहेतु जोंना माखासे थि एजेन्डाफोर दंखायो। जों गोबां डिमान्डफोरखौ लाना जिहेतु खामानि मावदों। जेरैहाय 1 नम्बरावनो बर' कसारि वेलफेयार प्रम'शन काउन्सिल गामि सोसननाय बिनि बियाब दाना बेखौ थाब मावफुंनायनि सायाव आरो जोङो खालामगिरि आफाद हिसाबै एकर्डआव थानाय मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंजोबहोनायनि थाखाय जों बेखौ नारसिननायनि थाखाय जों खामानि मावगासिनो दं जिहेतु बेनि सायाव। आरो बेजों लोगोसे स्पेसियेलि जोंनि बिटिआरनिफ्राय जितु सोलोंथाइनि बेबस्था बेनि सायाव सावरायनाय जागोन 6.3 सायाव। आरो बेजों लोगोसे कार्बि आंलंनि जिবিলাক जेंना दङ मोननै एकर्डआव जायगा मोनबाय दिनैसिम खिन्थु हाजोआरि ट्राइबेल हिसाबै दाबो मर्यादा मोनाखै बेनि सायाव। आरो बेजों लोगोसे बिटिआर सिमा बारायनायनि सायाव आरो आद्रा थानाय जिবিলাক सनितपुर आरो बिश्वनाथनि आद्रा थानाय गामिफोरखौ मा खालामनो सरकार बेफोरनि सायाव सावरायनानै माखासे सिद्धान्तफोर लागोन बेफोरखौनो सावरायनाय जागोन। चर्चा जागोन
जेब्ला जोंनि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि जिथु गामि सोसननायनि खामानि मावनायाव माखासे काउन्सिला एसे जेंना होनाय बायदि जों मोनदों जेरैहाय राभा हासङाव थानाय बर'फोर बे जेंनायाव दङ आरो बेजों लोगोसे टिवा अट'नमास काउन्सिलावबो माखासे जेंना नुजादों बेनि बादैबो माखासे जायगाफ्राव बर' गामिफ्रा जोंनि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलावबो आरो एमएसिआवबो जिहेतु नामा ओंखारदों जों लुबैनाय बायदि जाजोबाखै बेफोरनि सायावबो बे डेलिगेटनि गेजेरजों सावरायनायजों लोगोसे जिहेतु बिफानारि मन्थ्रि फैगोन बे मन्थ्रिजों रायज्लायनानै जों एक्सप्र' खालामना लानो हायो बेनि सायाव डेलिगेट्सआवबो सावरायनाय दिनैसिम बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलाव दासिमबो गामि दरसेबो सोसनजायाखै नामावसो दं गतिके जोंनो चिफ मिनिस्टारा मोनसे बाथ्रा होदों आसामनि मानजानाय गिबि मन्थ्रिया गामि सोसननायनि उनाव जिथु रां बावजा बे बारायगोन होनना बुंदों जुदि गामिया जुदि भिलेज नटिफिकेसना जामारोब्ला बारायोब्ला बारायनायनि बाथ्राखौ जुदि 27 जानुवारि जुदि घोषणा होयोब्ला अट'मेटिकेलि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि जिथु रां बाजेट बेबो बारायगोन दा मोनसे फोथायनाय दं मानोना एसे खम बिबांनि रांखाय 3.5 कौटि रां दुब्लिनिफ्राय लानानै सदियासिम आरो बरागुलियाव थाबाय जोंनि रुरियां कमिउनिटिफोर बेखिनि रांजों गासैबो सुबुंखौ नायजोबनो हायाखै जिहेतु एबार जुदि भिलेज नटिफाइया जायोबा गामि सोसननायफ्रा जायोबा जेरैबायदि गुबुन गुबुन काउन्सिलफ्रा रां बावजाखौ मोनदों पपुलेसन बेसिसाव बिदिनो जोंबो मोनगोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं आरो बे जाफुंगोन होननानै मोनसे आसा